खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय मोनसे गोदान कन्टेन्ट्सनि गेजेरजों आरो दिनैनि बे भिडिअनि मेन कन्टेन्ट्सआनो जाहैबाय बिटिआर निउ पोस्ट एलपिइउपि टेट रिक्रुटमेन्ट स' लोगोफोर बिटिआरआवहाय जानाखि अलरेडि रिक्रुटमेन्ट जानानै थांबाय 900 प्लास पस्टनिमोन बियो बेवहाय 900ल' होनाय जादों 902टा दंमोन प्रेस टेट क्वालिफाइ केन्डिडेटफोरनि थाखाय खिन्थु बेवहाय रिक्रुटमेन्टखौ 900निल' होनाय जादों दा बे 900नि रिक्रुटमेन्ट होनायावहाय गोबां केन्डिडेटफ्रानो जब मोननो हाबाय आरो गोबां केन्डिडेटफ्रानो जब मोननो हायाखै एसे मार्कनि थाखाय बिथांमोना काट अफआव फैयासै दा लोगोफोर बेवहाय जानाखि आपकामिं गोदान रिक्रुटमेन्ट जानो थांगासिनो दङ दाखालि जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो मिडियानि सिगाङावहाय बुंदों जायफोर केन्डिडेटफोरा थालांबाय एपइन्टमेन्ट मोननो हायाखै एबा मेरिट लिस्टआव फैयाखै बिथांमोननि थाखाय 800 सामथिं पस्टनि रिक्रुटमेन्ट जानो थांगासिनो दङ बेखौबो थाबैनो एपइन्टमेन्ट होनाय जागोन जायफोर केन्डिडेटफ्रा थालांदों टेट क्वालिफाइ केन्डिडेटफ्रा थालांदों आरो माखासे 6 मान्थनि कन्ट्रेक्चुएल टिचारफोरबो दङ बिथांमोनखौबो बेवहाय होफानाय जागोन होननानै बुंदों दा लोगोफोर बेवहाय फैगौ जेसेबांथा पस्ट ओंखारगोन बे पस्टआव काट अफआ बेसेबां थांगोन बिटिआरनिया आरो बेबायदिनो आसामावबो मोनसे रिक्रुटमेन्ट सोलिनानै दङ 5550टा पस्ट 5050टा पस्टनि आरो बेवहाय बर' मिडियामनि पस्टआ एलपिइउपि टटेल 58 दङ दा जायफोर बिथांमोना बर्तमान नैबे बिटिसिनि रिक्रुटमेन्ट जानायावहाय मोननो हायाखै दा बै आउट अफ बिटिसिनि एबा आसामनि रिक्रुटमेन्टआव मोननायनि एसे चान्स थाहैगोन एसे मार्कआव थालांनायफोरा जुदि आसाम टेट पास जानानै दङब्ला जायफोर बिथांमोना आसाम टेट पास जानानै बिटिसियावहाय बिथांमोना एपइन्टमेन्ट मोननो हायासै एसे मार्कनि थाखाय थालांदों बिथांमोना आसामावहाय चान्स दङ आसामाव मोननायनिबो चान्स दङ दा आसामावहाय बेसेबां काट अफ थांगोन बेसेबांनिफ्राय स्टार्ट जागोन बेखौ आं नोंथांमोनजों दा दसे उनाव सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर बिटिसिनि जानाखि फैगौ पस्ट ओंखारनांगौ दङ बे पस्ट ओंखारनांगौ सोमोन्दै एसे सावरायगोन आङो दा लोगोफोर बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे एसआइउ प्रप'जाल फाथायहरनाय दंखायो नोंथांमोना आं बेखौ स्क्रिनाव देखायदों बेखौ फाथायहरनाय दङ 30 सेप्टेम्बर 2023आवनो फाथायहरदों गोबाव सम जाबाय 1216 जोंनो फाथायहरनाय दंमोन जायनाखि जोंना अलरेडि रिक्रुटमेन्ट जानानै थांबाय बेजोंनो समान बेखौबो फाथायहरनाय दंमोन बै 1216आ एसे सिगाङावनो फाथायनायमोन एसे रिजेक्ट जानानै बे रिटार्न जाफिनदोंमोन ओमफ्राय नैबे 667 जों जयै फाथायहरफिननाय जादोंमोन आरो एसे उन सिगां फाथायदों दा 1216 जानानै फैदों नैबे जानानै फैथ'वाखैमोन दा बर्थमान बे फैदोंना फैयाखै बेखौ खबर मोनथ'वाखै हयथ' बे फैयाखै खोमा फैनायब्ला बेखौ नैबे 1216 जोंनो ज' होफागौमोन खोमा दा लोगोफोर नैबे 667 पस्ट एसआइउ सेंसन जानानै एसआइउनि थाखाय प्रप'जाल हरनाय बेवहाय एलपि लेभेलावहाय टटेल 445 दङ आरो आपार प्राइमारि लेभेलावहाय 222 पस्ट दङ टटेल 667 दा लोगोफोर बेवहाय बर' मिडियामनि पस्टआ बेसेबां थागोन दा लोगोफोर नोंथांमोना बर' मिडियामनि पस्टखौ जेब्लायबो 30 to 35 बे पार्सेन्टखौ हमनानै ला आरो 35%खौनो हमनानै ला मिडिलाव 35% बर' मिडियामनि पस्टआ थागोन आरो बेवहाय एलपिइउपि दा जोंनि जानखि नैबे 900 पस्ट मोननाय बेवहाय बर' मिडियामनि एलपिनि पस्टआ 258 फैदों दा बे 258खौ जोङो पार्सेन्ट खालामोब्ला अब्ला बेवहाय बर' मिडियामनि पस्टआ एसे मोजाङानो फैदों बांद्राय गाज्रि फैयाखै आरो दा बै गासिबो 1999 केन्डिडेटफ्रा माखासे पस्ट माइनास खालामनानै लांबाय दा बै पस्टआबो जुदि थाफानाय मोनब्ला फ्रेश टेट रिक्रुटमेन्टआवहाय अब्ला गोबां केन्डिडेटफ्रानो बेवहाय जब मोनगौमोन जायफोर केन्डिडेटफोरा 90 प्लास दंमोन बिथांमोनहाबो जब मोननायनि चान्स दंमोन नाथाय 1999 केन्डिडेटफ्रा माखासे पस्टखौ दानख'नानै लांनायनि थाखाय 90 प्लास मोननाय केन्डिडेटफ्रा गोबाङानो मोनाखै 96नि गाहायनियानो मोनाखै आरो जायफोर बिथांमोना 96 दङ बिथांमोना जब मोननो हानो हयथ' साफा सानै एकाडेमिक क्वालिफिकेसना एसे खमखाय बिथांमोना 96 बाबो मोननो हायाखै बेबायदि जादों खिन्थु बांसिनानो 96 मोननाया मोनजोबदों आरो पस्ट जबखौ नैबे बिटिसिनि टेट रिक्रुटमेन्टआवहाय दा लोगोफोर बेवहाय 667 एसआइउ प्रप'जाल फाथायहरनाय कपियाथ' अलरेडि नोंथांमोना मोनखाबाय दा बेबायदिनो 1262 पस्टबो फाथायहरनाय दंबावो एसआइउनि थाखाय दा जयै बेवहाय जोंना 800 प्लास दंखासै आरो बेबायदिनो प्रमद बर' बिथाङा आरोबाव 200 प्लास पस्टनि थाखाय एसआइउ फाथायहरबावगोन होननानै बुंदों अब्ला जोंना टटेल 1000सो माने 800निख्रुइ बांसिन 1000सो पस्ट गोदान फैबावनायनि चान्स दङ दा बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ माब्ला होनो हायो बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा नेनानै थानांसिगोन आरो जोंनि रायजो राजाफ्राबो बिटिआर गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामबाय थानांसिगोन खावलायबाय थानांसिगोन जाहाथे थाबैनो बिनि रिक्रुटमेन्टखौ होयो एसआइउ सेंसनखौ थाबैनो लाबोनानै बिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ थाबैनो खालामो जोंनि गेजेरावहाय गोबां टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोर दङ आरो बेबायदिनो गोबां पस्ट लांदांबो दंबावो जेसेबां रिक्रुटमेन्ट होदों बेनो थोजासे जायाखै गोबां सिंगल टिचारनि प्रब्लेमा गोबां दङ दाखालि माखासे लोगोफ्रा एपइन्टमेन्ट लानानै स्कुलाव भिजिट खालामहैबाय स्कुलाव जइन जाहैबाय दा जइन जानायनि उनावहाय ओरैबायदि नुदों अबेबा स्कुलाव सासेल' फोरोंगिरि दंमोन अबेबा स्कुलाव स्टुडेन्टआ बुरजा फोरोंगिरियानो गैया सासेल' फोरोंगिरि दंमोन बियो
स्कुलनि माबा मोनसे खामानिनि थाखाय बाहेरायाव थांनांगौ जानानै फैदों स्कुलनि फरायसाफोरा ओरैनो गोदाव सोराव फरायसालियाव ओरैनो गेलेनानैसो दंमोन दा बेबायदि गोबां थासारि दङ नोंथांमोना जायफोर एपइन्टमेन्ट मोनखांबाय बिथांमोना स्कुलाव जइन जाहैब्लानो बिथांमोना मिथिनो मोनगोन बिनि कन्डिसना माबायदिमोन टिचार गैयिनि गेजेरजों माबायदि स्कुला सोलिनानै दंमोन मिथिनो हागोन आरो दा लोगोफोर बेवहाय जानाखि रिक्रुटमेन्ट फैगौ दा बे रिक्रुटमेन्ट फैगौनि थाखाय नोंथांमोना आसा खालामनानै बिटिआर गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामबाय थानांसिगोन जाहाथे बेनि रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ थाबैनो खालामनो हायो दा लोगोफोर बेवहाय जानाखि बिटिसिनि काट अफ थांनाय बे काट अफआ लवेस्ट बड' मिडियाम एलपिआवहाय 60.57 सिम थाबथाहैदों आरो दा बेवहाय जायफोर केन्डिडेटफोरा टेटआवहाय 96 मोनदों बिथांमोना बांसिनानो जब मोनदों साफा सानै केन्डिडेटफ्राल' एकाडेमिक एबा डिएलएडनि मार्कआ खम जानायनि थाखाय बेवहाय मोननो हायाखै आरो 96 एबा 97 मोनदोंब्लाबो दा बेवहायनो जानाखि फैगौनि रिक्रुटमेन्ट बे रिक्रुटमेन्टआवहाय बेसेबांनिफ्राय काट अफ थांगोन नोंथांमोना बेखौ नायनानै लाखादो काट अफआ 60.57 नि गाहायाव जायफोर केन्डिडेटफ्रा दंमोन मोननो हायाखै बिथांमोना बेवहाय मोननायनि चान्स थागोन अब्ला जोङो हमनो हायो जानाखि फैगौ रिक्रुटमेन्टनि पस्ट एलपि लेभेलावहाय जोंना 150 बा 170 बेबायदि पस्ट थाहैनो हागौ आरो एलपि लेभेलावहाय जुदि नैबे 667 खौ रिक्रुटमेन्ट होग्रोयोब्ला 667 आवहाय बर' मिडियामनि पस्टआ 150 to 170 बेनि गेजेराव थानो हागौ आरो दा बेबायदि पस्ट थायोब्ला अब्ला जोंनि गेजेरावहाय जायफोर केन्डिडेटफोरा 90 प्लास मोननाय दङ बे 90 प्लास मोननाय केन्डिडेटफ्रा जब मोननायनि 100% चान्स थागोन बिथांमोनहा दा बेवहाय बेवहाय माबायदि मोनगोन होनोब्ला 100%खौ आं मारै होनदों होनोब्ला जानाखि जोंनि बिटिआरनि रिक्रुटमेन्ट जानाय बेवहाय एनआइअसनि केन्डिडेटफोरखौ रेजेक्ट खालामदों बिथांमोना बेवहाय मोननो हायाखै आरो बेवहायनो जायफोर केन्डिडेटफोरनि लेंगुवेज 1 एबा लेंगुवेज 2आ मिलायाखै बिथांमोनखौबो बिनिफ्राय रेजेक्ट खालामनानै होनाय जादों आरो आउट अफ स्टेटनिफ्राय जायफोर बिथांमोना डिएलएड बिएड लानानै फैदों बिथांमोनखौबो आउट खालामनाय जादों अडिएल मोननैखौ दा लोगोफोर ओंखायनो जायफोर बिथांमोनहा नैबे 90 प्लास मोननाय दंमोन टेटआवहाय आरो जब मोननो हायाखै बिथांमोना फैगौ रिक्रुटमेन्ट जायोब्ला बिथांमोना 100% जब मोननायनि चान्स दङ आरो बेवहाय गोबां केन्डिडेटफ्रानो बुंदों 6 मान्थनि कन्ट्रेक्चुएल टेट टिचारफ्रा बेनिहाय पस्टखौ माइनास खालामोब्ला अब्ला पस्टआनो थाहैनाय नंला बेबायदि बुंदों दा लोगोफोर 6 मान्थनि कन्ट्रेक्चुएल टिचारफ्रा बांद्राय गैला बिथांमोना अनलि 180 to 183ल' दङ 183 बेबायदिल' दङ बिथांमोननि केन्डिडेटफोरा दा बिथांमोननि बेनि गेजेरावनो बांसिनानो नैबे दानि रिक्रुटमेन्ट जानानै थांनाय आसाम टेटनि बिटिसि टेटनि बेवहाय बांसिनानो जब मोनहैखाबाय अब्ला नोंथांमोना बेवहाय हमनानै ला 90 जनसोल' थाहैनो हासिगौ 6 मान्थ कन्ट्रेक्चुएल टेट टिचारफोरा दा लोगोफोर ओंखायनो जानाखि आपकामिं फैगौ रिक्रुटमेन्ट दङ बेवहाय जुदि बिटिसि गभर्नमेन्टआ थाबैनो बेखौ एसआइआव सेंसन खालामनानै लाबोनो हायोब्ला अब्ला जोंनि गेजेराव गोबां टेट क्वालिफाइड केन्डिडेटफ्रानो जब मोननायनि चान्स दंहैबावो जायफोर केन्डिडेटफ्रा 90 प्लास मोननाय दङ 90 प्लास मोननायफोरा 100% चान्स दंहैखायो आरो दा लोगोफोर बेवहाय जानाखि आसामनि रिक्रुटमेन्ट सोलिबाय थानाय 5550 पस्ट बे 5550 पस्टआव जानाखि बर' मिडियामनि पस्ट दङ बे बर' मिडियामनि पस्टआ एलपि लेभेलावहाय 46 ता दङ आरो बेबायदिनो आपार प्राइमारि लेभेलावहाय पस्टआ 12 दङ आरो दा बर्थमान बेयो अनगयिं सोलिगासिनो दङ रिक्रुटमेन्टआ आरो बेनिबो थाबैनो मेरिट लिस्टआ ओंखारसिगोन बेखौ अक्ट'बर मानसेयाव ओंखारगोन होननानै खबर मोनदों दा ओंखारोबा बयनिबो थाखाय मोजां जिहेतु जायफोर बिथांमोना बिटिसि टेटआवहाय एफा मार्कनि थाखाय मोननो हायाखै आसाम टेट पास जानानै टेट दङ जायफोर बिथांमोना आरो बिथांमोनहा बिटिसिआव मोननो हायाखै बिथांमोना नैबे आसामावहाय मोननायनि चान्स थाहैगोन आरो दा लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय आसाम टेटआवहाय बेसेबां मार्क मोननानै नोंथांमोना बिटिसिआवहाय एपइन्टमेन्ट मोननो हायासै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर आसाम टेटनि जानाखि आपकामिं रिक्रुटमेन्ट जानो थांगासिनो दङ बिनि काट अफ एनालिसिसखौ आङो लाबोगोन दा नोंथांमोना जुदि आसाम टेट पास जानानै थानाय दङ टेट पास जानानै थानाय आरो नोंथांमोना 92 निफ्राय 96 सिमनि गेजेराव दङब्ला अब्ला नोंथांमोननि जानाखि काट अफ बे काट अफखौ आङो लानानै फैनाय जागोन जुदि जायफोर बिथांमोना 96 नि गाहायाव दङ बिथांमोनाथ' बिटिसिआव जब मोननो हाखायाखै आरो जायफोरना एनसिसि स्पर्ट सार्टिफिकेट गैया बिथांमोना मोनखायाखै आरो जायफोर बिथांमोना 96 नि गोजौआव दंमोन बिथांमोना जब मोनखादों दा ओंखायनो जोंनि आउट अफ बिटिसिनि जानाखि रिक्रुटमेन्ट जागोन बे रिक्रुटमेन्ट जानायावहाय 96 नि गाहायाव एबा 95 जायफोर मोनदों बिथांमोना मोननायनि चान्स दंहैयो आरो दा बिटिसिनि बायजोनि जानाखि बर'नि केन्डिडेटफोर दङ बर' मिडियामनि केन्डिडेटफोर बिथांमोना बारा गैखायानो एसेल' दङ आरो दंब्लाबो बेवहाय माखासे निउसनि केन्डिडेटफोर दङ दा जायफोर रेगुलार डिएलएड लानाय बा अडिएल एसआरटिनि आन्दारावहाय डिएलएड लानाय बे एसे खम आरो आसाम टेट पास जानाया एसे खम अब्लाबो जोंना पस्टआ खम हिसाबै काट अफआ एथ'ग्राब गाहायावबो थांनाय नङा दा ओंखायनो नोंथांमोनहा आसाम टेट पास जानानै दङ आरो साख्रि मोनाखै
नोंथांमोना कमेन्ट सेक्सनजों कमेन्ट खालामनानै फोरमायहर नोंथांनि मार्कआ बेसेबां एलपि लेभेलाव बेसेबां आपार प्राइमारि लेभेलाव बेसेबां नोंथांमोननि बे मार्कखौ लानानै आङो आसामनि जानाखि 5550 टा पस्टनि रिक्रुटमेन्ट सोलिना दङ बेनि कार्ड अफ भिडिअखौ लानानै फैनाय जागोन आरो बेबायदिनो आसामावहाय आरोबाव स्टेट गभर्नमेन्टआ फोरमायनाय हिसाबै 8,000निख्रुइबो बांसिन पस्टनि एडभार्टाइजमेन्ट होबावगोन होनदों हाई स्कुल एमइ स्कुल आरो एलपि स्कुलखौ लानानै अब्ला एलपि स्कुल एमइ स्कुलाव जोंना मथामथि 5,000 पस्ट थाहैगोन आरो अल मिडियाम 5,000 पस्ट थायोब्ला अब्ला जोंनि बर' मिडियामनि पस्टआ खम थाहैखायो अब्लाबो जोङो बेवहाय 50टा बा 60टा पस्टखौ जोङो हमनानै लानो हायो बेबायदि फैगोन आरो बेबायदि फैयोब्ला जोंनि गेजेराव आरोबाव बेवहाय जब मोननायनि चान्स थाहैगोन आरो ओंखायनो नोंथांमोना जायफोर केन्डिडेटफोरा आसाम टेट पास जानाय आरो बर्तमान साख्रि मोननो हायाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनजों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर नोंथांमोननि मार्कआ बेसेबां बेनि सोमोन्दै आङो कार्ड अफ खालामनानै लानानै फैनाय जागोन स' लोगोफोर बेखिनियानोसै भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों थेंक ইউ নমস্কাৰ বন্ধুসকল আজি মই আপোনালোকৰ কাৰণে এটা নতুনকৈ ভিডিঅ' আনিছোঁ এটা নতুন কণ্টেণ্টছৰ জৰিয়তে আৰু আজি ভিডিঅ'ৰ মেইন কণ্টেণ্টছটো হ'ল BTR নিউ পোষ্ট LP UP টেট ৰিক্ৰুইটমেণ্ট চ' বন্ধুসকল BTRত যোনটো আমাৰ ৰিক্ৰুইটমেণ্ট হৈ গৈছে 900 পোষ্টৰ ফ্ৰেছ টেট ৰিক্ৰুইটমেণ্টৰ কাৰণে 102 পোষ্ট আছিলে কিন্তু ইয়াতে BTC গভৰ্ণমেণ্টে অনলি 900 পোষ্টৰ ফ্ৰেছ টেট কোৱালিফাই কেণ্ডিডেটবিলাকক এপইণ্টমেণ্ট কৰিছে দুটা পোষ্টটো ক'ত গৈছে এইটো এতিয়া গম নাপাওঁ যেহেতু হাইকোৰ্টৰ যোনটো ভাৰ্ডিক আছিলে 1999 ভাৰ্চেছ BTR প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যনৰ তাতে মেনশ্যন আছিলে 902টা পোষ্টটো ফ্ৰেছ টেট কোৱালিফাই কেণ্ডিডেটবিলাকৰ কাৰণে আছে বুলি যি নহওক যোনটো ৰিক্ৰুইটমেণ্ট হৈছে সেই ৰিক্ৰুইটমেণ্ট হোৱাত আমাৰ বহুতজন ছাৰ বাইদেউসকলে ইয়াতে এপইণ্টমেণ্ট পাইছে কিন্তু বহুতজন বেছিভাগে পোৱা নাই ছাৰ বাইদেউসকলে কিয়নো আমাৰ পোষ্টটো কম আছিলে আৰু পোষ্টটো কম হোৱাৰ কাৰণে আমাৰ কাৰ্ড অফত বহুতজন ছাৰ বাইদেউসকলৰ মাৰ্কটো অহা নাই বা কাৰ্ড অফত নেম লিষ্টটো অহা নাই এতিয়া আমাৰ BTC যোনটো আপকামিং ৰিক্ৰুইটমেণ্ট হ'ব গৈ আছে সেই আপকামিং ৰিক্ৰুইটমেণ্টটো কিমানটা পোষ্টৰ কাৰণে হ'ব এইটোকে মই আপোনালোকক জনাই দি আছোঁ আপোনালোকে ভিডিঅ'টো সম্পূৰ্ণ চাই থাকিব চ' বন্ধুসকল ইয়াতে আমাৰ BTC গভৰ্ণমেণ্টৰ পৰা এটা অলৰেডি SIO চেংচনৰ কাৰণে প্ৰপ'জাল পঠোৱা আছে আৰু এই প্ৰপ'জালটো 30 ছেপ্টেম্বৰ 2023তে পঠোৱা হৈছে কিন্তু এতিয়া বৰ্তমান এইটো SIO চেংচন আহিছে না অহা নাই এইটো খবৰটো পোৱা নাই কিন্তু যেতিয়া 1216টো পঠোৱা হৈছিলে যোনটো ৰিক্ৰুইটমেণ্ট হৈছে সেই ৰিক্ৰুইটমেণ্টটো 1216 আছিলে ইয়াৰ পৰা 1919 কেণ্ডিডেটবিলাকে 314 মাইনাছ কৰি লৈ গৈছে চ' সেইটো যোনটো SIO পঠোৱা হৈছে সেই SIO পঠোৱাটো বহুত দিন আগতে পঠাইছিলে এইটো ৰিটাৰ্ণ হয় BTC গভৰ্ণমেণ্টৰ পৰা এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা ছেপ্টেম্বৰ মানত যোনটো এইটো প্ৰপ'জালটো পঠাইছে সেইটো প্ৰপ'জালৰ এক সপ্তাহমান আগতহে এইটো ৰিটাৰ্ণকৈ পঠোৱা হৈছিলে এইটো ৰিটাৰ্ণকৈ পঠোৱাৰ পিছত সেইটো প্ৰপ'জালটো একচেপ্ট হৈ আহিছে 1216টো কিন্তু 667 যোনটো বৰ্তমান সেইটো SIO প্ৰপ'জাল কপিটো আছে সেইটো বৰ্তমান অহা নাই আহিছে না অহা নাই এইটো খবৰটো পোৱা নাই কিন্তু সোনকালে আহিলে এইটো চবৰে কাৰণে ভাল কিয়নো বহুতজন ছাৰ বাইদেউসকলে অলপ মাৰ্কৰ কাৰণে কাৰ্ড অফত নিজৰ নামটো অহা নাই চ' ইয়াতে SIO প্ৰপ'জালত LP লেভেলৰ পোষ্টটো আছে 445 আৰু ME লেভেলৰ আছে 222 টোটেল 667 আৰু ইয়াতে আপোনালোকে সদায় এইটো কেলকুলেশ্যন কৰি ৰাখিব যে যোনটো পোষ্টটো পঠোৱা হয় সেই পোষ্টত বড়ো মিডিয়াম আৰু অসমীয়া মিডিয়ামৰ কিমান থাকিব বড়ো মিডিয়াম আৰু অসমীয়া মিডিয়ামৰে বেছি পোষ্ট থাকে আৰু অনলাইনৰ যোনটো বেংগলী হিন্দী মিডিয়াম আছে তাতে অলপ কম থাকে তথাপিও আপোনালোকে দুটা মিডিয়ামটো খালি ধৰি ৰাখিব ইয়াতে আমাৰ যোনটো পোষ্ট আহে এই পোষ্টত আমাৰ বড়ো মিডিয়ামৰ পোষ্টটো সদায় 35 বা 30% এনেকুৱাহে থাকে চ' ইয়াৰ কাৰণে আপোনালোকে সদায় এইটো কেলকুলেশ্যন কৰি ৰাখিব যে এছামিজ মিডিয়ামৰ পোষ্টটো সদায় 50 to 55 বা 60% সেইটো আপোনালোকে ধৰি ল'ব পাৰে সেইটো হিচাপত আপোনালোকে কেলকুলেশ্যন কৰিলে হ'ল যদি LP লেভেলৰ 445টা পোষ্ট আছে তাতে পৰা বড়ো মিডিয়ামৰ 35% পোষ্টটো যদি লৈ যায় অসমীয়া মিডিয়ামৰ কিমান থাকিব আৰু ME লেভেলৰ 35% পোষ্টটো যদি মাইনাছ কৰে অসমীয়া মিডিয়ামৰ কিমান পোষ্ট থাকিব সেইটো আপোনালোকে কেলকুলেশ্যন কৰিলে পাই যাব আৰু ইয়াতে বৰ্তমান আমাৰ BTC প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কৈছে দুদিনমান আগত যেতিয়া এপইণ্টমেণ্ট দিছিলে 900 পোষ্টৰ সেই টাইমত ছাৰে কৈছিলে যে সোনকালে যোনটো SIO চেংচন পঠোৱা আছে সেই SIO চেংচন পঠোৱাৰ 800 মান পোষ্ট পঠোৱা আছে সেই 800 পোষ্টৰ কাৰণে সোনকালে এপইণ্টমেণ্ট ৰিক্ৰুইটমেণ্টো দিয়া হ'ব যোনে টেট পাছ হৈ আছে আৰু ৰিক্ৰুইটমেণ্টত এপইণ্টমেণ্ট পোৱা নাই সেইবিলাকো এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ব বা ৰিক্ৰুইটমেণ্ট দিয়া হ'ব বুলি ছাৰে কৈছে আৰু ইয়াৰ মাজতে 6 মান কণ্ট্ৰেকচুৱেল যোনটো টেট টিচাৰ আছিলে তেখেতসকলে এপইণ্টমেণ্ট পোৱা নাই বৰ্তমান 900 যোনটো ৰিক্ৰুইটমেণ্ট হৈছে তাতে বহুতজন এপইণ্টমেণ্ট পাইছে মোটামুটি 6 মান কণ্ট্ৰেকচুৱেল টেট টিচাৰবিলাকে 180 জন আছিলে 180 জন মান আছিলে ইয়াৰ পৰাই বহুতজন কেণ্ডিডেটবিলাকে যোনটো ৰিক্ৰুইটমেণ্ট হৈছে সেই ৰিক্ৰুইটমেণ্টত
900 পোস্টত বহুত জনে পাইছে বৰ্তমান ইয়াতে থাকিলেও বেছি নাথাকিব 100 বা 90 মান এনেকুৱা থাকিব পাৰে সো ইমানজন নাই 6 মান কন্ট্ৰাকচুৱেল টিচাৰ বিলাকে এতিয়া যোনটো আপকামিং ৰিক্ৰুটমেন্ট হ'ব গৈ আছে সেই ৰিক্ৰুটমেন্টটো সোনকালে আমাৰ বিটিসি গভৰ্ণমেণ্টে যদি ৰিক্ৰুটমেন্ট প্ৰচেছটো কৰি আনে তেনেহলে সকলো ছাৰ বাইদেউসকল যোনে টেট কোৱালিফাই কেণ্ডিডেট আছে তেখেতসকলৰ কাৰণে বহুত ভাল খবৰ হ'ব আৰু ইয়াৰ কাৰণে আমাৰ সকলো টেট কোৱালিফাই কেণ্ডিডেট বিলাকে বিটিসি গভৰ্ণমেণ্টক ৰিকুৱেষ্ট কৰিব লাগে যে এইটো যোনটো সেংচন পঠা হৈছে এসআইও প্ৰপ'জাল সেইটো সোনকালে যাতে আনি দে আৰু ৰিক্ৰুটমেন্ট প্ৰচেছটো সোনকালে কৰি দে কিয়নো আমাৰ বিটিসি এৰিয়াত এতিয়াও যিমানখিনি 900 পোষ্ট বা 1214টা পোষ্ট 1999 ক লৈ 1214টা পোষ্টৰ এপইন্টমেন্ট দিছে বা ৰিক্ৰুটমেন্ট কৰিছে সেইটো দি যথেষ্ট নহয় কিয়নো বহুত আমাৰ এনেকুৱা স্কুল আছে য'ত মানে সিঙ্গল টিচাৰ বা টিচাৰৰ বহুত অসুবিধা আছে বা টিচাৰৰ নাই ষ্টুডেণ্টৰ এনৰলমেণ্টটো বেছি আছে টিচাৰ নথকাৰ কাৰণে ক্লাছ কৰিবৰ কাৰণে বহুত অসুবিধা হৈ আছে ইয়াৰ কাৰণে আমাৰ যিমানটা পোষ্ট খালী আছে সেইগিলা পোষ্টত সোনকালে যাতে ৰিক্ৰুটমেন্টটো দিয়ে তো ইয়াৰ কাৰণে বহুত ভালটো খবৰটো হ'ব আমাৰ টেট কোৱালিফাই কেণ্ডিডেটৰ কাৰণে যোনে এপইন্টমেন্টটো পোৱা নাই এতিয়া আপোনালোকে এইটো ক্যালকুলেশন কৰি চাব যোনটো মানে কাট অফটো দিছে আমাৰ যোনটো 900 পোষ্টৰ কাৰণে কাট অফ দিয়াটো ইয়াতে আপোনালোকে ক্যালকুলেশন কৰি চাব ইয়াতে ইউপি আৰ্টছৰ আসামিজ মিডিয়ামৰ 68.79 পৰা কাট অফটো আহিছে আৰু বড়ো মিডিয়ামৰ পৰা এখিনি আহিছে 67.36 আৰু এনেকাই লোৱাৰ প্ৰাইমাৰী লেভেলতো অসমীয়া মিডিয়ামৰ কাট অফটো 64.83 আহিছে এতিয়া আপোনালোকে এটা হিসাব কৰি ৰাখিব যে জনে ক্যান্ডিডেট বিলাকে 64.83% 1% 2% কমৰ কাৰণে চাকৰি পোৱা নাই সেইবিলাক ক্যান্ডিডেট বিলাকে আপকামিং ৰিক্ৰুটমেন্ট যেতিয়া ওলাব তেতিয়া তেখেতসকলে 100% জব পোৱাৰ চান্স আছে এইটো আপোনালোকে এটা ক্যালকুলেশন কৰি ৰাখিব কেতিয়া এইটো ৰিক্ৰুটমেন্টটো আহিলে কোন ছাৰ বাইদেউসকলে তাতে এপইন্টমেন্টটো পাবৰ কাৰণে চান্স আছে সো বন্ধুসকল ইয়াতে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই হেদিনা যেটো প্ৰেছ মিডিয়াত কৈছে যে 800 প্লাসৰ কাৰণে সোনকালে এপইন্টমেন্ট ৰিক্ৰুটমেন্টটো দিয়া হ'ব কৈছে আৰু ইয়াৰ মাজতে আৰু 200 মান পোষ্ট আৰু পঠা হৈছে সো টোটাল 1000 টো আমি ধৰি ল'ব পাৰো আপকামিং যোনটো ৰিক্ৰুটমেন্ট হ'ব এই ৰিক্ৰুটমেন্ট হোৱাটো আমি 1000 টা পোষ্ট আমি ধৰি ল'ব পাৰো 667 টো এটো ফাইনালি টো আহিবই যোনটো আমি প্ৰপ'জাল এসআইও পঠোৱা লেটাৰ হিটো আমি অলৰেডি পাইছো এটো আহিবই অলপখিনি দেৰিও হ'ব পাৰে যদি সোনকালে আহে এটো সবৰে কাৰণে ভাল এতিয়া যোনে ছাৰ বাইদেউ সকলে অসম টেট পাছ হৈ আছে আৰু বিটিসি চাকৰি পোৱা নাই সো তেখেতসকলে অসমৰ যোনটো ৰিক্ৰুটমেন্ট চলি আছে 5550 টা পোষ্ট সেই 5550 টা পোষ্টত জব পাবৰ কাৰণে বহুত চান্স আছে কিয়নো কাট অফটো কমি যাব বিটিসিত অলৰেডি ৰিক্ৰুটমেন্ট দিছে যোনে বিটিসি চাকৰি পাইছে তেখেতসকলে তো অসমত আৰু চাকৰি ল'ব নাযায় সো ইয়াৰ কাৰণে বিটিসিত যিমানজন ক্যান্ডিডেট বিলাকে অলপ মাৰ্কৰ কাৰণে চাকৰি পোৱা নাই সেইবিলাক ক্যান্ডিডেট বিলাকে অসমত চাকৰি পাবৰ কাৰণে চান্স আছে বহুত চান্স আছে আপোনালোকে বিটিসিত নপোৱা যোনে পোৱা নাই হেবিলা সো ইয়াৰ কাৰণে আপোনালোকে এটো অলপ ধৈৰ্য ধৰি ৰাখিব অসমত বহুতটা পোষ্ট আছে 5550 টা পোষ্ট কিন্তু বড়ো মিডিয়ামৰ পোষ্টটো অলপ কম থকাৰ কাৰণে আসাম টেট পাস হৈ থাকিলেও মানে বিটিসিৰ বাহিৰত মানে জব পাব অলপ মুশকিল আছে কিয়নো বড়ো মিডিয়ামৰ পোষ্টটো বহুত কম আছে ইয়াতে 48 মাত্ৰ আছে এলপি লেভেলত আৰু আপাৰ প্ৰাইমাৰী লেভেলত only 12 টা পোষ্ট আছে এইটো সো বন্ধুসকল এখিনি আছিল যোনে ছাৰ বাইদেউসকলে বিটিসিত চাকৰি পোৱা নাই টেটৰ চাকৰি পোৱা নাই আপোনালোকে অসমৰ যোনটো আপকামিং ৰিক্ৰুটমেন্ট হৈ আছে বা বৰ্তমান চলি আছে 5550 টা পোষ্ট আৰু 8000 টা পোষ্ট 8000 প্লাস পোষ্টৰ কাৰণে আকৌ ওলাব এইটোৰ কাৰণে আপোনালোকে ৰেডি হৈ থাকিলে হল সো বন্ধুসকল এখিনি আছিল ভিডিওটো আপোনালোকে ভিডিওটো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শেয়াৰ কৰি দিব লগতে এইটো চেনেলৰ নতুন কেছে যদি আপোনালোকে চেনেলটো সাবস্ক্ৰাইব কৰি ৰাখিব সো বন্ধুসকল আজিৰ ভিডিওটো এখিনিয়ে থ্যাংক ইউ গজেন্টাং